Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि गरम ना लोगोफोर मोनथिखागौ नोंथांमोनाबो बोथोरा दासान्दि माबायदि गरम दाखालिफोर अखा हाबाय थानानै दायो सान्दुं दुंदोंना एकदमबारे सहायनो हायै बायदि जादों गरमा दासो दुगैखांदोंमोन आङो होमबाबो नै ओरैबायदि गोलोमफिनजोब्बाय दायो आङो ओंख्रि संनोसै नालाय थास' बिबार ओंख्रि संनो नागिरदों आङो थास' बिबारजों नाजों बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै होननानै सानबाय अब्ला थफादो आंजों लोगोसे बोरै सङो नायलांदोलाय बेनो नै थास' बिबारा मैयानो खानायमोन खोमा बियो मैया बायनानै लाखिनायनि आथा रानखाबाय बारा माननाय नंला बियो अखानायै मा होनोमोनलाय सानसे सिगां खानानै दोनबा मोजां जायो आरोना ओमफ्राय नै ओरै बासर दङमोन मैया ससे जाबाय दायो ससे दङ बेखौ गाबोनफोर जानोसै दायो थास' बिबारखौ सायनानै लाग्रोनि आङो सायखांबाय नै थास' बिबारा संनोसै बेखौनो नाजोंहाय संगोन आङो दिनै गोथावनो जानोसैलाय बिराद जानो लुबैदोंमोन दाखालि अमा बेदरजों खनसे जाखांबाय ओमफ्राय नै दिनै नाजों जानो नागिरदों माबायदि जायो दिनैहाय नायनोसैलाय दाखालिथ' बिराद गोथाव जादोंमोन अमाजोंहाय दिनैहाय नाजों बोरै जायोथाय मिथिला जायखिजाया संनानै जानोसै गरमा हाला अखा हाबा हामसिगौहाय जि गरम जाथारबाय ओमफ्राय नै दै गुदुं फुदुंबाय आं ओरैहाय आंना थास' ओंख्रि संबाथाय थास'नि जोलै संबाथाय एकदमबारे दै गुदुं होआबा जाथारा गोदनाया एसे माननायखौ सहायनो हाया दै गुदुंसो होगोन आङो माननायालाय माननाय नङामोन खोमा दै गुसु होबाबो अब्लाबो आं एसे माननायखौनो सहायनो हाया नालाय ओंखायनो दै गुदुं होनोसै आङो दै गुदुं फुदुंखाबाय दैया दुंबाथाय स' हरनोसै अखा हासिगोन खोमा एकदम एसे खोमसि जाहांबाय जोंना बोथोरा हाबा हामसिगौलाय ओमफ्राय नै ओरैहाय उदासि एवदों उदासि भाजि मैथा खायोना नै मैथा खाना मोननै मोनथाम दङ बिफाङाव मैथा न'आवनि नैबे बानलु बिफां थादेरनानैसो मैथायानो हावासि जाजोब्बाय होमबाबो बे बिलाइ मोननै मोनथाम मोजां दङ नालाय बेखौनो खाना हैनोसै आङो जाखिनि मोनो गैथारा नै मैथायानो फांसेसोनो मोननै मोनथाम बिजौ खिलिनाय दङ नालाय बेखौनो खाल'जोबगोन आङो फुखासिगोन माया ओंखायनो खानानै लांजोबनोसै आङो नैबे जानला दं नालाय नैबे जानलाखौ सिफायनो नागिरदों एकदम लेथ्रा नुजोबथारबाय सबाय बिमा मानला होदोंमोन ना बानलुआलाय जा मोजां जादोंमोन बिफाङा फिथाइयानो गैथ'वा ओमफ्राय नैबो थाइसे मा होनोमोनलाय फांसे दङ नै मा बानलु होनो बेखौ खोन्थाहरलाय
नोंथांमोना कमेन्ट सेक्शननि गेजेरजोंहाय नै बानलु सिब्र' ना बानलु फेरेंगि होनो बेखौहाय मिथिलायलाङा नै थाइदों अखाबासो एसे थान्दा गोजोन मोनसिगोन आं बेल' मोनबाय नै मैथाया गैया मोनसेया बे मोननै मोनथामानो थोयो बेल'नो मैथाया बेखौनो सायना होनोसै खामखोना माखो बालांना ओंख्रियालाय दैखौ हरनोसै नै दायो थबसियाव एसे होनां बानलु देनायखौ एसे सुस्राना हरनोसै मोजां गोदौथोंसै दैया नांदेरबावगोन एसे औ खाबाय आं औ गैखाला खारहोजोब्बाय आं थोबाय बेनो नोंथांमोना साबावबाय लोगोफोरनि मैथायाबो गिलिनांगोन ना नङाबा फोरलाब फोथाब थायो जानो मोजां मोना सागंआनो मोजां नङाहाय मोजां गोदौ होनोसै दायो माबानि नानि रसा ओंखारजोबथोंसै जा मोजां गोदौबाय नै ओंख्रिया नै लादुरासो खाबाय माबायदि जाखोथाय गोथावबा जाखोना जादिया जानोसै लोगोफोर नै ओंख्रिया थास' बिबार ना ओमफ्राय मा होनोमोनलाय थिथा केरेला आलु भाजि ओमफ्राय मान्दे जाग्रोना लानोसै आं लोगोफोर होनबा गोथाव जाथारदों माथो आलु भाजि ना फिसाजों संबा बिराद गोथावसिन जागौमोन
ओरैबायदि गोथाव जाबाय आं लोगोफोर मा होनबावनो गासिबो स्लिम स्लिम अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै स्लिम स्लिम जाजोब्बाय आङो नै जेबो गैला बासियासै होमब्ला बानलु आलौबाय अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय